Chini khadumani ke hai tini chung saimang khaje khomulung degree college chini aro tongnai council member 7 jona borong ni sago achumsa attack khlaijaka o choprom mungno to chung sejawoi tabok chung oro himbodok himlainai o 7 jona ni bisingo tabok prai khorok burui moton belekeno sago serious dukumanjak khoroksa khorong ni tabo agortala thangjak borokno जों x-ray खालायनो हानि तलांजाक आबोनि यागुलते ओइसा जों पुला खबर मांखा जे कलेज काउन्सिल फायै आसुमसा एटेक खालायफैखा नै प्राय 15 থেকে 20 जना बरक ओंकारो 7 जना मतन काउन्सिल नि बरक दुखु मांखा न जों बरकनो थाङै खेरेंबार हस्पिटालाव थाङै नायखा नायमाने यागुलो खरं खरदाम बरक ते ओइसा बाइक बाइखे कलेज फिरक फाइखा प्रिन्सिपाल मालायनो हानै न प्रिन्सिपाल मालाय माने यागुलो तामंखा बरकनो कयेकजना बन कलेजनि बर बुखु खरकसा भिडियो खालायखा बसकां आंखाय चाजागलै आङो बर खरकसा बिनिया भिडियो न क्यामेरा न सेक्टानि किसासो याग्रक उरिखना आमसुक बायनो ब गोबांमा बनो एलिगेशन रोखा जे बनो बुरक होनो इंगा बिनि याग्रक बायथांगा हाइरक होनो एलिगेशन रोजाखाप आ बुखुक जोंनि इंगा आमनो जों प्रिन्सिपाल थानिबो साखा जुदि नों मा दं हांखाय अजे खालायनाय बनो कामखौ सास्ति रिथों होनै बेया तामंखा एलिगेशन जों साइमांखा फल्स एलिगेशन होनै आबनो एलिगेशन तुयै अजे एलिगेशन खायजांनाय बरक बिनि बुमुंखाय निसान देबरमा बनो प्राय 15-20 जना मतन बरक आसुमसा फायै आक्रमण खालायखा आमो प्रिन्सिपाल नि बिस्कांगटे पुलिस पार्सनेल बो दङ बिन लगि वाफ्रो ओंखाय आबनो सेजावै जों बेलेखेनो बेलेखेन मा सेजावो ताइ जों ताबो हिम्मत खालायलाय दंलायो आं टेसनि भाइस प्रेसिडेन्ट बिकास देबरमा अ जागा जे काउन्सिलर बबा हाके एक्टिस खालायनानै नाखना बके साइदमान तां एक्टिस जाका आबो ताङै एक्टिस जाका फातानि बरक ताङै फाइ काउन्सिलनि बरकनो एक्टिस जाका आबो काहामखाय जों प्रिन्सिपाल बिथां साइलेखा न सालायमानि बरे प्रिन्सिपाल जों बरक काइसे कमिटि खाका बरक आमनो इनभेस्टिगेट खालायनाय सीसीटीवी फुटेज रग बरक नायनाय आमति हाय अंगाय काउन्सिलनि बरक पुलिया थाङै नगिखा जे बरकनि बेन्च रग उल्टा पाल्टा खालायजाक ते बेन्च रग सोबायजाक नै चेयर रग सोबायजाक ताबो बरकनि कक्सिल जामुंकै नरक पुइला जे सोशल मीडिया हो फाइ नुकजागै सामानि आ कग्रक जत फेक न्यूज भाइरल खायो जे साइड दङने आमनो खतम कि फिल्म हरनाय फलो खालायमायाखो जुदि न फेक गै दं हांखाय पुलिस प्रशासन बो दङ लगिबो ताइ कलेज नि अथॉरिटी बो दङ फेक दे फेक या हम तो कलेज अथॉरिटी साइमानो ते पुलिस प्रशासन बो दङ जुदि फेक गै दं हांखाय पुलिस प्रशासन और इनवॉल्व होना नांगला खामो ताइ निनि और कलेज अथॉरिटी बो कमिटि खालायनो नांगला खामो डिसिप्लिनारि कमिटि बरो एक्शन नाना नांगला खामो ताबुक नरक तामनाय आ फाटिना तेजे जों तो नायो जे छय आबो नोंथों जुदि न जे कलेज नि काउन्सिल नि बरक जुदि न भूल खुलाय दं हांका बरक शास्ति मानथो इंगा बरक भूल खुलायावै बरक न जुदि न फल्स एलिगेशन बाय के फन बुक हांकाय आमनि बो काइसे एक्शन नोंथों इंगा हांका जे बुखुक जिनि जे बुखुक जे खरकसा बिन बुं नालिया सालिया बिना एलिगेशन बो फल्स दाम ना छय आबो नायनायथो कारण सीसीटीवी दङ बिस्काङो प्रिन्सिपाल दङ बरक साइमानो अ जिनिस बमति हाय ताबुक तामंना यंया आमो बरं साइमानाय